गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरो। दिनैनि बे समाव थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। बा XNDBनि फंबायमोना मा बुंदों गबिन्द सारनि सायाव फंनैसो बुंनाय रावखौ खोनासंग्रोदो। XNDBनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बुंखो, गबिन्द सारनि सायाव मा दुखु फोरमायखो, रायजो राजाफ्रा दसे खोनासंग्रोलांदो। 4 লাখৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰা নাই যদি কিহৰ কাৰণে কৰিছিল বিটিচিनि ডিপুটি চিফ গবিন্দ বসুমतारी बिथाङा बारग' एनडिबिनि सोमावसारनायखौ 4 लाख रांनि थाखाय सोमावसारदों होननानै बुंनाय मोनसे बिबुंथिखौ लानानै दिनै बारग' एनडिबिफोरा जिबांखिनि दङ गासैबो दुखु मोनदों, रागा जोंदों आरो लाजिदों। बिनि थाखायनो दिनै जोङो प्रसिसन खालामदों, धरना जों लादों गबिन्द बसुमतारीनि एगेन्स्टआव। बिथाङा गावनि बिबुंथिखौ बोखांना लाफाफिननांगौ आरो जों मुसुखा बनायना लाबोदों। गबिन्दखौ जों सानै बनायदों, सानैखौबो जों सावगोन। दिनैनि हाबाफारिखौ जों बिनि थाखाय लादों जे जोंनि 34 बोसोर संग्राम खालामनायखौ गबिन्द बसुमतारीया मेलेम गैयि बिबुंथि होनानै 4 लाखजों रुजुनायनि थाखाय बारग' एनडिबिफोरा रागा जोंनानै दिनै बे धरनाखौ लादों। नाम्बार 1 आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जों दुखु मोनदों, जों रागा जोंदों, जों लाजिदों। दिनैनि बे समाव स्पष्ट फंबायमोननि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय गबिन्दनि माखासे आखल आखुआ माबायदि, गबिन्दआ गोसोनिफ्राय माबायदि माखासे गावनि सिनियर जुनियर बिथांमोनखौ माबायदि आखल आखु देखायो दिनै स्पष्ट खोनानो मोनबाय। आरो माखासे समनि भिडिअखौ आं दिनै लाबोफिननो गोनां जादों। मानो थाखाय बै समनि खोथाखौ जुदि रायखाङोब्ला रायजो राजाफ्रा बांसिनै दुखु मोननो हागौ। आरो दिनैनि समाव आं फंनैसो बुंलांनो नागिरदों। जेब्ला एनडिबि आफादाव दंमोन अब्ला गबिन्द सारा सरकारनि दरमा जायोमोन, गावनि माखासे फोरोंगिरि मावनाय माखासे दरमाखौ जायोमोन। बेबायदि समाव जायफोरनि न'खराव खुथाब आर्मि पुलिस थाङो, बयखौबो सोरनिबा बिदा फंबायनि साख्रि बाख्रिखौ सोरबाया एनडिबि आफादाव दंबा सोरनिबा साख्रि बाख्रिखौ दाननो ओंखारदोंमोन सरकारा सानसे समाव। जेब्ला जोंनिनो माखासे लोगोफोर दंमोन, जायनि बे फंबायमोना एनडिबि आफादाव हाबबाय, बिदामोना आर्मियाव दंमोन, माखासे बिथांमोननि साख्रिखौ दाननानै होनो थाखाय माखासे सरकारा साखाफारा जाबायमोन। अब्ला गासैखौबो जों स्टाडि नायोबा रायजो राजाफ्रा मा बुजियो, जायफोर न'खराव सोरबा एनडिबि आफादाव हाबनाय दंबानो साख्रि बाख्रिखौ दाननानै होनो ओंखारनाय माखासे बिथांमोनखौ बेबायदि सरकारा नारसिनदों। जायफोरनि थाखाय दिनै बेबायदि न'खरनि बिदा फंबायखौ माखासे साख्रिखौ दाननानै होनो नागिरनायाव साफा सानैया आफादनिफ्राय जिरायनानै थानो गोनां जादों आरो जोंनिनो लोगो सानैसो मानसिया थानो गोनां जादों। अब्ला गबिन्दखौ माब्रै एनडिबिनि माखासे सिनियर जुनियर जायफोर दैदेनगिरिफ्रा माब्रै फोथायखो, जों नैबेखौ सानबाबो सानख'नो हाया। अब्ला रायजो राजाफ्रा साबसिनै माखासे नायबिजिरनाया मोजां। गबिन्दआ एनडिबि आफादाव थानाय समाव सरकारनि दरमा जायोमोन आरो मालाबाबो गबिन्दआ गावनि लोगोफोर हमजानायाव, गावनि लोगोफ्रा गुबुन गुबुन जायगायाव केम्प बानाय थानाय समाव जेब्ला ओरैबायदि खस्थ' जादोंमोन सानसे समाव 2002, 2003, 2001 बेबायदि समाव ओरैबायदि जानाय लोंनायनि थाखाय, थाखा फैसानि थाखाय ओरैबायदि एनडिबि आफादा थाखा फैसानि अभाब जादोंमोन। बेबायदि समाव गबिन्दआ मालाबाबो आंनि दरमाजों माइरं बस्थासे बाय, आंनि दरमाजों दिनै माबा मोनसे सोरनिबा सेन्देल जरासे, जुथा जरासे बायनानै ला, सोरबा दैदेनगिरिफोर हमजानायाव आंनि दरमाजों बिथांमोनखौ नायनानै फै, बिथांमोननो माबा मोनसे जानाय लोंनाय होना फै, बेबायदि मालाबाबो बुंफेरनाय जों खोनाफेराखै। सोरबा दैदेनगिरिफ्राबो बुंनो हानाय नङा आरो सोरबा गावनि लोगोफोर हर सान थाग्रा बिथांमोनाबो बुंनो हानाय नङा। अब्ला रायजो राजाफ्रा मा बुजिखो, जायफोर न'खरनि थाखाय, गावनि बिदा फंबायनि थाखाय सोरबाया एनडिबि आफादखौ हेफाजाब होनायावनो सोरनिबा साख्रिफ्रा दानजादों। अब्ला सासे एनडिबिनि लिडारा सरकारनि दरमा जानायाव मानो, सरकाराथ' इसेबां जाम्बा बेबायदि नामा? सरकारा जाम्बा नङा। सरकारजों माबा मोनसे बिहा मोनसे रिलेसन दंमोन। माबा मोनसे जुदि आफादनि माखासे बर' हारिनि गेजेराव बर'फ्रा माबा मोनसे गिदिर माखासे थांखि बिथांखि लायोबा बिथांनिफ्राय माखासे खबरखौ मोनो सरकारा।
बेबायदिखौ जों बुंनांगोन। जेब्ला बुंदोंमोन आलफानि माखासे गावसिनि लोगोफ्रा सानसे समाव परेश बर'आ सरकारजों रिलेसन थानानै गावनि लोगोफोरखौ हमहोदोंमोन आरो गावनि माखासे लोगोफोरखौ माबायदि खालायबोदोंमोन। परेश बर'आ हाग्राबारियाव दावहा नांनाय टाइमाव गावसिनि लोगोफोरखौ हमहोदोंमोन, गावसिनि लोगोफोरखौ गावथारहोदोंमोन। बेबायदि समाव जायफोर गावसिनि दैदेनगिरिफ्रा दिनै हमजानानै सरकारजों सिक्स फायाराव दं आरो माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा हमजानानै बेबायदिनो माखासे सारेन्डार जानानै थाबाय। दिनैनि बे समाव जायफोर हारिनि थाखाय नांसोमदोंमोन बिथांमोना सोरबाया सिक्स फायाराव दं, सोरबाया सारेन्डार जानानै थाबाय आरो जाय मानसिया सरकारनि लोब्बा थानाय सरकारनि CID बेबायदि मानसियासो दिनै आलफाखौ सालायदों। अब्ला जों बुंनो हायो सासे गबिन्दआ सानसे समाव सरकारनि दरमा जाग्रा आरो जाय मानसिया जेबो डिस्टार्ब जायाखै दरमा बख'नायाव, अब्ला जों बर' रायजो राजाफ्रा मा गबिन्दखौ मा बुजिगोन? बेखौनो जों स्पस्ट रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायोबा स्पस्ट रोखा रोखा जेरै इनिफ्राय जेरै जेडसिम रोखा रोखा आखरखौ सिनायो, थिग रायजो राजाफ्रा दिनैनि समाव सिनायबाय। जेरै जों सासे आरो गबिन्दनि फंबाय बा बिदा गेदेरखौनो जों बुंनांगोन प्रमद बर'खौ। जेब्ला प्रमद बर'खौ गबिन्दआ हर सान लोगो हमै हमै माखासे माबायदि आन्दालन खालायनांगौ माखासे बिथांमोना मडिफाइड बानायोमोन। माबायदि माखासे स्टाइलाव गाबोन लामा जथेनांगौ प्रमद बर'जों गबिन्दजों मोनसे आर्ट खालायो। गाबोन जों माबोरै आन्दालन खालायगोन, गाबोन जों माबायदि माखासे लामा राजा लामाखौ जों गाथेगोन, बेबायदि माखासे बिथांमोना सावगारि आखिनानै गाबोननि आन्दालनखौ दिनै माखासे साखाफारा जानानै बिथांमोना आन्दालनखौ खालायोमोन। जों बेबायदि समखौ जों बुंनो हायो जेब्ला संकसनिफ्राय सदियासिम आन्दालन खालायदों। बेबायदि समाव सोरनि थाखाय लाब जादों? सोर फरायसा सासे दैदेनगिरि जानाय समाव बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरनि एकाउन्टआव, सोरनि आखायाव, सोरनिफ्राय बेसेबां रां खामायदों? रावबो उपेन ब्रह्मनिफ्राय लानानै जायफोर दैदेनगिरिफ्रा बर' हारिखौ सोमावसारबोदों बिथांमोना जिर' बेलेन्सआव बा जिर' सिपिआव फैसा लानानै आन्दालन खालायनानै न'खरनि रां रुफाखौसो माइ दै फाननानैसो सम्पति फाननानै माखासे गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफोरजों मिथिं दावथिं गायोमोन। नाथाय प्रमद बर'नि समाव जेब्ला आन्दालन खालायगोन बिथांमोना माबायदि स्टाइल आन्दालन खालायगोन, बे गाबोननि आन्दालना दिनैनि बे समाव गाबोननि आन्दालनखौ दिनैनो सरकारनो माबायदि माखासे आन्दालनखौ खालायगोन, राजा लामाखौ गाथेगोन, बेबायदि माखासे सावगारिया सरकारनि खाथियाव थांखायोमोन। अब्ला रायजो राजाफ्रा मा बुजियो? गाबोननि राजा लामा गाथेगोन आरो रायजो राजाफ्रा अबे जायगानिफ्राय ओंखारबोगोन आरो रायजो राजाफ्रा माबायदि राजा लामाखौ होथेगोन, बेबायदि माखासे सावगारिया माखासे मेपआ दिनै एडभान्स सरकारनि आखायाव थांखायोमोन। अब्ला जों माबायदि जों सरकारजों थेरफाथिदों? आन्दालनखौ दिनैनो जुदि सरकारा मोनथिखायोब्ला गाबोननि आन्दालना ओरैबायदि जागोन, ओरैबायदि स्टाइल जागोन, ओरैबायदि सावरायनांगोन, बेबायदि माखासे इनफर्मा सहैखायोमोन। अब्ला जों बर' हारिनि थाम्फै दांग्राया सोरमोन? बर' हारिनि थाम्फै दांग्राया सोर? गबिन्द प्रमद बर'। जेरै एनडिबिआरफोराव थानानै सासेया दरमा जाग्रा आरो सासेया बर' हारिनि आबसुनि बिबानखौ लानानै जेरै बर'फोरखौ नंखायफ्ला जेरै आन्दालनाव फैयाबा 500 थाखा फाइन लानांगौ होननानै माखासे आयेन बानायग्रा प्रमद बर'आ, जेरै दिखियाजुलिफोर बायदियाव राङापारा, बिसनाथ सारियालि बिथोर जायगायाव बर'फोरखौ आन्दालनाव फैयाबा फाइन लानांगौ होननानै माखासे आयेन बानायनानै हरग्रा आरो आबसुनि आखायावनो गासिबो आयेनाव दंबा मानो कर्ट कासारिखौ थांनो गोनां जायो? जों नैबेबायदिखौ माखासे सोंलु खालायोबा अनेक दं, नाथाय जों बेबायदिखौ गावजों गाव सोंनाय फिननाय खालायलायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव थासारिया मोजां जानाय नङा। नाथाय जों सानैखौल' जों बुंनांगोन, जेब्ला गबिन्दआ एनडिबिआरफोराव थानानै माखासे थाम्फै दांग्रा आरो जों बुंनांगोन लोगोसे जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि सासे दैदेनगिरि जानानै गाबोननि आन्दालनखौ आरो गाबोननि माबायदि स्टाइलाव सरकारखौ जों बखिगोन
आरो सरकारखौ जों सोमखारिगोन बेबायदि माखासे एजेन्डा आरो माखासे सरकारनि सायाव मेपआ जुदि एडभान्स थाङोबा आरो जोंनि एजेन्डाखौ एडभान्स मोनहैगोरोबा अब्ला सरकारजों जों माबायदि माखासे आन्दालन खालायगोन बेफोर ओरैनो नंखायफ्ला बेबायदि माखासे गाबोननि आन्दालनखौ दिनैनो सावगारि हरखानाय बेयाव दाम दर जायो जेरै जोंनि बर' हारिनि बांसिन जायफोर मेलेमजिबिफोरनाव सोंबा बर' रायजो राजाफ्रा बुजिगोन गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव सोंबा मोनथिगोन सोर फरायसाया फरायसानि बिबानखौ लानानै बा सोर बिबानगिरिया आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव सोर रां रुफा खामायदोंमोन सोरबा सोरबा गावनि न' बांखौ बा न' बांनि माखासे माइ दैखौ फाननानैसो आन्दालनाव फैयोमोन गावनि माखासे बिमा बिफानिफ्राय रां बिख' जायफोर आबसुनि बिबानगिरिफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गारि मटर गाखोनो गोनां जायोमोन नाथाय प्रमद बर'आ आन्दालनाव थाङोबा जों खोनानो मोननाय बायदिब्ला न'आव बियो सिपियाव हाजिरा लांनानै हिन्जावनि आखायाव गथायनाङो आन्दालनाव फैयो अब्ला प्रमद बर'आ आन्दालननिफ्राय थांनानै बा राजा लामा गाथेयोबा लंपेन्ट सिपि गस्ला सिपियाव हिन्जावनो फैसा लांफानांगौमोन जों बेबायदि माखासे रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोन्दों आरो आं लोगोसे बुंगोन सरकारखौ जों सोमावसारदों सरकारखौ जों गाबोन सोमावसारगोन माखासे आबसु अफिसाव माखासे गुबुन गुबुन माखासे एजेन्डा लानाय समखौ बे एजेन्डाया जुदि एडभान्स सरकारनि खाथियाव सहैयोबा होमबा जों गाबोन सोमावसारनानै मा जानो सानसे सिगां जुदि सरकारनि सायावनो गासिबो माबायदि जों आन्दालन खालायगोन माबायदि जोङो माखासे स्टाइलाव सरकारखौ जों बखिगोन गासिबो माखासे मेप जेरै सावगारि जिं जिं जों आन्दालन खालायगोन नैबाव ओंखाम संगोन नैबाव मोसागोन नैबेयाव जों सिफुं दामगोन नैबाव खाम दामगोन नैबाव जों गसंगोन नैबेहाय माखासे जों स्टेज लुगोन बेबायदि माखासे एडभान्स सानसेनि सिगां सरकारनि खाथियाव दैथायहरोमोन प्रमद बर'आ बेबायदियाव माखासे जोंनि बर' हारिनि सोमावसारनाया सरकारजों जेरै सानै बिदा फंबाय प्रमद बर' आरो गबिन्द बिथांमोना सासेया जाहैबाय आबसुनि माखासे CID आरो सासेया जाहैबाय NDBनि CID सानैजों लोगो नांनानै बे खामानिखौ मावनानै दिनै बर'फोरखौ दावदै खालायदों दावदै जिर' जों नैबेखौ बुंनो हायो।